दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि बारग' आफादगिरि असम विधान सभानि बारग' एमएलए गागि लिरगिरि करेन्द्र बसुमतारीनि जिउ जोबनायाव बर' माहारियारि आफादफोरा गोथौ दुखु फोरमायो लोगोसे गोबां आफादफोरनिफ्रायबो दुखु फोरमायदों। दिनै बिथां रुंसारि करेन्द्र बसुमतारी गोथै सहखौ जोबथा बिदाय होनो गोबां आफादनिफ्राय नुजाथिहैदों। अदालगुरि ओनसोलाव दुखुनि बाना बोहैदों, हास्रि हुस्रि थासारि सोमजिदों। बे समाव अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारी बिथाङा रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि जिउ जोबनायाव बर' हारिनि ओनसोलनि गोबां खहा जाबाय होननानै फोरमायो। निउज डेस्क रिपर्ट, निउज 24 बड'लेण्ड। बर'नि सासे गेदेमा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिपिएसिनि चेयारमेन आरो लोगोसे आथिखालाव बिटिआर सरकारनि पलिसि मेकिं बडिनि गेदेमा दैदेनगिरि करेन्द्रनाथ बसुमतारी बारग' एमएलए खनथाम एमएलए जानाय पानेरियाव खनसे माजबाटआव खननै गेदेमा बिथाङा मैया बि बरुवा केन्सार हस्पिटालावहाय बेलासिनि 5 बाजियाव जोबथा हां नागारबाय आरो बिथां गेदेमाखौ मैया मोनाबिलि बिथांनि न'खरावहाय गोजोनै साजायना दोननानै बे ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिएलनि गासै दैदेनगिरि मानावगिरि बिटिआरनि चिफ आरो बे ओनसोलनि गासै मेलेमजिबि जयै मैया हरसे बिथांखौ नेजायजों लोगोसे दिनै फुंबिलियावहाय नैबे अदालगुरि अरां अदालगुरि जिल्ला आबसु अफिस आरो नैबे अदालगुरि जिल्ला डिस्ट्रिक्ट इउपिपिएल अफिसाव बिथांखौ हानजा दिंनानै लाबोदों आरो जों बेवहाय इउपिपिएलनि गासै दैदेनगिरि जोङो जोबथा मान होनानै दिनै जों बिथांखौ बिदाय होबाय। दायो अरां थांगोन, अरांनिफ्राय माजबाटसिम थांनानै बिथांनि जोनोम जायगा आइथानसानि दियाबारियावहाय बिथांनि जोबथा बन होनाय हाबाफारिखौ खालामगोन। दा बे समावहाय जों दुखु फोरमायदों। आं इउपिपिएल अदालगुरि जिल्लानि गाहाय नेहाथारि हिसाबै गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथाङा बर'नि गेजेराव गोजौ थाखोनि राजनिति दैदेनगिरिमोन। जों बयबो जेनेरेसनखौ राजनिति खालामनो बिथाङानो फोरोंदों। जोंनि बर'नि जोंना बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठी बिथांमोननि जेंनाखौ बाथ्रा बुंनानै बिथाङा गावनि जि एक्सपिरियेन्स, गावनि जि सोलो बोलो बेखौ जोंनो फोरोंलांबाय आरो बिथाङा जों गोलैसोनाय माहारिफोरखौ जुजिनो फोरोंलांबाय। दा बिनि थाखाय बे बिथां गेदेमानिसिम जों अराय खर' गंग्लायो आरो बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोन थाहैथों आरो बेबायदिनो सोरगोआव थानानै बिथाङा बर'फोरजों लोगोसे बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ जाहाथे सोरगोआव थानानै जोंखौ जौगालांनायनि आशीर्बाद होयो बेखौनो जों मिजिंथिनानै आं बे समावहाय बिथांनि जोबथा बोगारनाय समाव दुखु फोरमायहरबाय। Mana?